खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव गोबां लाइमोनफोरानो इउपिपिएल दोलोआव जगदान जानायखौ नुनो मोन्दों गोबां लाइमोनफोरानो गोजोन आरो खौसेथिखौ मोनदांनानै बे समाव बिटिआरनि गोबां लाइमोनफोरानो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जानायखौ नुनो मोन्दों बिथां प्रमद बर'नि नुजाथिनायाव बे जगदाना जादों आरो बिथाङा बुंदों गोदोनि समाव थामहिनबा सिगांनि समाव लाइमोनफोरा राजखान्थि दोलोफोरखौ मोजां मोनामोन मानोना बै समाव राजखान्थि दोलोफोरा जे रायजो राजाफोरनि जौगाथाय आरो सुबुं माहारिनि जाखिनि गोजोन आरो खौसेथि बे खौसेथिखौ लाबोनो हायामोन जायनि थाखायनो बै समाव लाइमोनफोरा राजखान्थियारि दोलोफोरखौ मोजां मोनामोन आरो मुगैयोमोन जायखौ लानानै बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बुंथिनायखौ नुनो मोन्दों बेनि अनगायैबो बिथां प्रमद बर'आ बुंदों हादरनि गाहाय नरेन्द्र मदि फैनायनिफ्रायनो राजखान्थि दोलो बे राजखान्थि दोलोफोराबो आब्रुथि गोनां जादों आरो बेनि अनगायैबो जौगाथाय हादरखौ जौगाथायनि बिथिङाव बिथां नरेन्द्र मदिया गोबां मुलाम्फागिरिफोरनो लाख मुलाम्फागिरिफोरनो बे समाव मुलाम्फाखौ होनायखौ नुनो मोन्दों बेनि अनगायैबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे समाव आसामनि गिबि मन्त्रि महरै बिबान लानायनि उननिफ्रायनो गोबां लाइमोनफोरानो थिसनथाइ मोननायखौ नुदों साख्रि बाख्रिनि बेलायावबो बिथाङा थिसनथाइ होदों आरो गुबुन फारसेजों जौगाथायनि बिथिङाव गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर बोनानै आसामनि लाख सुबुंफोरा बे समाव अरुणोदयनि अनगायैबो गुबुन बिथिङाव बिथांमोना मुलाम्फा मोननायनि बाथ्राखौबो बुंथिनायखौ नुनो मोन्दों बेनि अनगायैबो बिटिआरनि ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलाव दा गोजोन फैबाय खौसेथि फैबाय हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि बे गैला आरो जायनि थाखायनो बे समाव गोबां रोजा रोजा रायजो राजाजों लोगोसेनो बे समाव लाइमोनफोराबो जगदान जानायखौ नुनो मोन्दों आरो बे हाबाफारियावनो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बिथाङा बुंदों जे गोदोनि समाव बा सिगांनि समाव राजखान्थियारि दोलोआ रायजो राजाफोरनाव सिबिथाय होनायाव फेलें जादोंमोन आरो सिबिथाय होनायाव बिथांमोना जाखिनि रायजो राजाफोरनो सिबिथाय होनांगौ बे सिबिथायखौ होनो हायाखै जायनि थाखायनो बै समाव रायजो राजाफोरा जों लोगोसे लाइमोनफोरा गोजोननाय गैयामोन मोजां मोनामोन जायनि थाखायनो बै समाव लाइमोनफोरा राजखान्थि दोलोफोराव जगदान जायाखैमोन आरो बे समाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि फैनायनिफ्राय हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्त्रि बिबान लानायनिफ्रायनो बे समाव रायजोआव जौगाथाय फैदों हादराव जौगाथाय फैदों आरो बेजों लोगोसेनो बिटिआर हालामावबो खुंथाय गोहोजों लोगोसे थामहिनबा बे ओनसोलनि जौगाथायजों लोगोसेनो गोजोन फैदों आरो गोजोनखौ मोनदांनानै थिग बेबायदिनो मैया 150 लाइमोनफोरा इउपिपिएलआव जगदान जानायखौ नुनो मोन्दों बे समाव नोंथांमोननो राजखान्थि रादाबखौ बे समाव होबाय गोजोन्थों বিশেষকৈ মই যুৱ যুৱতীসকলৰ এইবাৰ বহুত উৎসাহ দেখিছোঁ আগত তেনেকুৱা যুৱ যুৱতীসকলে ইউথসকলে পলিটিক্সত জইন কৰিব অহা বা পলিটিকেল এক্টিভিষ্ট হ'বলৈ অহাটো বহুত কম দেখিছিলোঁ কিন্তু এই বছৰ লাষ্ট 4-5 মান্থত মই দেখিলোঁ যে বহুত যুৱ যুৱতীসকলে নিজে ওলাই আহিছে আৰু আমাৰ দলত যোগদান কৰি আছে মই এইটোৱে বুজিলোঁ যে এটা সময়ত পলিটিক্স বুলি ক'লে মানুহে বেয়া পোৱা পলিটিক্স বুলি ক'লে এটা নেগেটিভ এটা ইমপ্ৰেশ্যন এটা আছিলে যে মানুহবিলাকৰ বহুত সমস্যা আছিল এই সমস্যাবিলাক ৰাজনৈতিক নেতাসকলে সমাধান কৰা নাছিলে দশকৰ পৰা দশক ধৰি ইউথৰ প্ৰব্লেম ছাত্ৰ ছাত্ৰীৰ প্ৰব্লেম সামাজিক প্ৰব্লেম জাতিগত প্ৰব্লেম এইবিলাক আছিলে কিন্তু লাহেকৈ দেখিবলৈ পালে যে প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই দায়িত্ব লোৱাৰ পিছত সমগ্ৰ ভাৰতৰ পৰিৱেশ সলনি হৈ গ'ল যুৱ যুৱতীসকলক বিভিন্ন আঁচনিৰ দ্বাৰা বহুত লাভান্বিত কৰিব পাৰিলে যিসকল নিবনুৱা আছে তেখেতসকলক মুদ্ৰা লোনৰ পৰা আদি কৰি যিটো কৌশল বিকাশ বিভিন্ন কামবিলাক যেতিয়া আহিল লাহেকৈ তেখেতসকলে এটা পজিটিভিটিত এটা আহি গ'ল আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই দায়িত্ব লোৱাৰ পিছত অসমত 1 লাখ চাকৰি দিয়া যুৱ যুৱতীসকলৰ কাৰণে বিভিন্ন আঁচনি প্ৰদান কৰা আজি খেল মহাৰণ সাংস্কৃতিক মহাসংগ্ৰাম বিভিন্ন যিবিলাক স্কিমবিলাক আনিছে এইবিলাক সব ইউথৰ তাত গৈ পাইছে আৰু ইউথৰ মনটো জয় কৰিবলৈ আজি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই সফল হৈছে
বিটিআৰ অঞ্চলত আমি সুপাৰ 50 কৰিছোঁ যিবিলাক ডক্টৰ ইঞ্জিনিয়াৰ বা চিভিল সাৰ্ভেন্ট হ'ব বিচাৰে স্কিল প্ৰগ্ৰাম আমি কৰি আছোঁ স্পৰ্টছ প্ৰগ্ৰাম কৰিছোঁ কালচাৰেল প্ৰগ্ৰাম কৰিছোঁ ষ্টুডেণ্ট কাউন্সেলিংবিলাক কৰিছোঁ আৰু যিসকল আনএমপ্লয়েড ইউথসকল আছে তেখেতসকলৰ কাৰণে বিভিন্ন লেভেলত স্কিলিং কৰাৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰিছোঁ ডাইৰেক্ট ৰিক্ৰুটমেণ্টৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ আৰু এতিয়া মানে আমাৰ ইউথসকলে যিসকলে গভৰ্ণমেণ্ট জব কৰিব বিচাৰে আগৰ নিচিনাকৈ এটা মেণ্টেল প্ৰেছাৰ যে মই যদি চৰকাৰী চাকৰি কৰিব লাগে ডিগ্ৰীৰ লগতে আৰু লাখ লাখ টকা দিব লাগিব এই মেণ্টেল প্ৰেছাৰৰ পৰা ফ্ৰী কৰি দিছোঁ আৰু ইয়াৰ কাৰণে হ'ব পাৰে এতিয়া আমাৰ ইউথসকলে এনেকা এটা ভাল পলিটিক্স আহিছে এনেকা এটা ভাল চিন্তা আহিছে এই পৰিৱেশটো আমি অলপ আৰু ষ্ট্ৰেংথেন কৰিবৰ কাৰণে আৰু অলপ ভাল কৰিবৰ কাৰণে পলিটিক্সক যোগদান কৰাটো উচিত বুলি তেনেকা হয়তো ভাবিছে এই কাৰণে আজি মই দেখিছোঁ বড়ো ৰাজবংশী গোৰ্খা গাৰো বঙালী বিভিন্ন ইউথবিলাক আহি সঘনে আমাৰ দলত যোগদান কৰি আছে আৰু মই তেখেতসকলক ৱেলকাম কৰিছোঁ আমি এটা মিছন ডিক্লেয়াৰ কৰিছিলোঁ এই মিছনটো হৈছে যে নেক্সট আমাৰ যিটো এজেণ্ডা আছে তাত তেখেতসকলক আমি বিভিন্ন কামত এংগেজ কৰিব বিচাৰিছোঁ তেখেতসকলৰ চইচটো লৈ পেলাই কোনোবা স্পৰ্টছত কাম কৰিব স্পৰ্টছত যাব কোনোবা কালচাৰত যাব কোনোবা ড্ৰাগছ প্ৰব্লেম সমস্যা সমাধান কৰাত কাম কৰিব কোনোবা ক্লাইমেট চেঞ্জত কাম কৰিব কোনোবা প্লেণ্টেশ্যনত কৰিব কোনোবা ফাৰ্মিঙত কৰিব কোনোবা এণ্টাৰপ্ৰিনাৰ হ'ব বিভিন্ন লাইনত এংগেজ কৰাৰ কাৰণে আমি আঁচনি লৈছোঁ আৰু সেই ইউথ পলিচি ইউথ বাজেটবিলাক দেখা পাই পেলাই হয়তো ইউথসকল আহিছে गोजोनथाव खौरां बाजास्पाइक्लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजास्पाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 6000388822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन